गोदान मेथाइ आसा फारियो गासिबो लासै लासैनो मोसानानै आंजों हेफाजाब होगोन होननानै मोसानो हागोन ना हाया? हागोनथ' खिन्थु मादैमोनाबो मोसानांगोन खिन्थु मोसागोन ना मोसाया आरो मादैमोना सेंग्रा सिख्लाफोराथ' मोसाखागोन निसय नङा होमबा सिख्लाफोर दङना गैया सेंग्राफोरसो जेव जेव गोजा माथो सिख्लाफोरा बहाथो बलमगुरिनि सिख्लाफोरा दङ एसे ओरै साइडआव होनांगौ लांजोबखागोन माथो Kami luhur naik paling naik